आंखौ थैबाय होनदोंमोन आरो न'खरनि मानसिया गोमाबाय सानदोंमोन आरो मोनफिननानै आंबो गोजोननाय मोनदों आरो हिनजावजोंल' रायलायनो मोनदों 4 बोसोरनि उनाव न'खरनि आदा बाजै गथ' सानै आइजों रायलायनो मोनाखैमोन आरो आङो जोंनि बड'लेण्डनि चिफ सार प्रमद सारखौ आङो बावगोन आरो जोंनि बड'लेण्डनि गासैखौबो सारमोनखौ खुलुमनाय थाबाय आरो जेबो गैयामोन न'खरनि मानसिजों जोङो बेसेबांबा 3 बोसोरा जोंखौ एकदम आन्डारग्राउन्ड बायदिसो खालामनानै दोन्दोंमोन जों जेबो कन्टेक्ट गैयामोन आरो न'नि मानसिजों जेबो कन्टेक्ट गैयामोन जों सानोमोन जेबो गनायनिथ' जेबो रुफायानो गैयामोन गनायनि जेबो माबाया कर्टआवबो जोंखौ लांनाया बोसोरसेयाव खेबसे बोसोरथामनि उनावसो बडिनिखौ ओंखारदों आरो आथिं आखाइ लहा गाननानै जानायाबो बिराद खस्थ' उन्दुनायाबो बिराद खस्थ'मोन आरो जोंनिया 700सिम दंमोन जों बे जेल सिङाव उन्दुनाया बिदिनो ब्लक दं आरो जेल सिङावनो ब्लक गावबा गाव जि बना उन्दुयो आरो बेयावनो रुम मोनसेयाव 8 जन बिदि दंमोन आरो 8 जन बिदिमोन आरो जों खथा मोनसेयाव 8 जन खरि दोनोमोन आरो जोंखौ गोजां बोथोरावथ' जोबोद खस्थ' दाबो बिराद गुसुना ओजोंहायथ' थिम्फुआव बिराद गुसु आरो जिफ्रा होयो आरो बेनिफ्राय लोगोफोरनिफ्राय एसे बिनानै एडजास्ट खालामनानै थायोमोन आरो जोङो ज' बिदि राहाथ' दंमोन हजोंहाय नाथाय जोंखौ 3 बोसोरसिमा संनानै जानाय बिदि राहा होआखै आरो 3 बोसोरनि उनावसो जोंखौ आथिं आखाइ लहा खुलिजोबनानैसो एसे संनानै जानो हानाय राहा होदों आरो बिसोरनि साननायावथ' नैबे जोंनिया प्रमद सारखौनो आङो मोजाङै एकदम सानदों आरो बेखौनो जोंना बेनो इसोर बायदि आरो बिनि अननायावसो जोङो दा सफैनाय बायदि जादों नालाय नंगौ बे समाव बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव नोंथांमोननो गोनांथार आयदाखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव बे समाव सानैसो दैदेनगिरिफोरखौ जाय दैदेनगिरिफोरा गोलाव सम 8 बोसोर बिथांमोना जे भुटाननि जोबथेसालियाव जोबजानानै दङमोन आरो बिथांमोनजों दिनै सावरायगोन थामहिनबा बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'नि गेजेरजों बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिन्थिना लागोन जे बिथांमोना भुटान जेलाव थानानै बिथांमोना माबायदि बै समाव बिथांमोनजों थानानै बिथांमोना माबायदि थादोंमोन आरो बिथांमोना माबे जायगानिफ्राय बिथांमोना हमजादोंमोन आरो बेनि अनगायैबो बिथांमोनजों जे राव रायज्लायनायनि बिथिंनिफ्राय लानानै बिथांमोना भुटान जेलाव माबायदि थासारिजों दङमोन मोनथिनो थाखाय नाजागोन बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोना मिथिखागौ दे थांनाय सानावसो बिथांमोना जे बिटिआर सोरखारनि जे गोख्रों नोजोर बोनायजों बिटिआर सोरखारनि जे नाजानाय बे नाजानायजों बिथांमोना दा गावनि नबथियाव थामहिनबा न' फारसे गिदिंबोनानै बा गिदिंबोनो मोनफिनबाय बे समावनो नोंथांमोनजों मोनथिहोनो थाखाय नाजागोन गुवार बाथ्राखौ बिथांमोननिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे बिथांमोना माबायदि मोनदों बे जायगायाव थामहिनबा गावनि जे बिखा बे बिटिआराव फैनानै माबायदि मोनदों गोसोखौ बे समाव मोनथिनो थाखाय नाजागोन बिथांमोना थांनाय 2016 मायथाइयाव बिथांमोना हमजादोंमोन थामहिनबा बिथांमोना भुटाननि जोबथेसालियाव दङमोन आरो बै समाव बिटिआर ओनसोलाव माबायदि बिथांमोना मोनलांदोंमोन आरो आथिखालाव बिटिआर ओनसोला माबायदि थासारियाव दङ बा बिथांमोना मोनफैखो बेनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन नैबे समाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लिनि जाना गिबियावनो बरायना लाबाय नोंथांनिफ्राय बा नोंथांनि सिनायथिखौ गिबियावनो आं मिथिनो थाखाय आखायाव लागोन आंनि मुङा फाखन नार्जारि जोंनि गामिनि मुङा बान्दुगुरि सालाकाथिनि आङो नोंथांमोना माब्ला नैबे समाव जिहेतु भुटान जोबथेसालिनिफ्राय नोंथांमोना उदां मोनबाय बे समाव माबायदि गोसोखौ मोनदों न'खराव जे फैनो हाबाय न'नि सुबुंफोरखौ नोंथांमोना नुनो हाबाय गोसोखौ माबायदि मोनदों गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों आङो न'खरनि मानसिखौ गासिबो लोगो मोनफिनजोब्बाय आंनि आदा बाजैनि गथ' गथाय सानै आरो आंनि हिन्जाव गथ'खौ लोगो मोनफिननानै जोबोद गोजोननाय मोनदों जेब्ला नोंथांमोनखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ नोंथांमोनखौ रिसिभ खालामनो थामहिनबा लायनो थांदोंमोन अब्ला नोंथांमोना माबायदि फिल खालामदोंमोन जेब्ला जेलनिफ्राय जोबथेसालिनिफ्राय नोंथांमोना गबाय बेसिम लाबोनो थाखाय थियारि जादोंमोन गोसोआव माबायदि जादोंमोन जिहेतु गिबि सानमोन नोंथांमोना बै सालि गनायनि मोनसे लामायाव दङमोन जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि बड'लेण्डनि चिफ सार प्रमद बर' लायनायखौ आरो आङो बे जायगायाव सफैफिननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो
आरो बेवहायदि गोबां सुबुंफोरानो थामहिनबा नोंथांमोनखौ जे नैबे समाव गोबां सुबुंफोरानो मोनथियामोन थामहिनबा 2016 मायथाइयावनो नोंथांमोना जे मोनथिनाय बायदिब्ला नोंथांमोना भुटाननि जे जोबथेसालियाव नोंथांमोना दङमोन थारैनो गुबै ओंथियाव मामोन जे माब्ला नोंथांमोना हमजानायमोन? थारैनो जोंनि हमजानाय डेटआ 2016 मार्चनि जानुवारियाव हमदों आरो जोंखौ एरेस्टेड खालामदों। मा जाहोनाव नोंथांमोनखौ? जोंखौ मानसि खावनायनि माबायाव जाथायाव। जेब्ला नोंथांमोनखौ जोबथेसालियाव लांदोंमोन बै समाव माबायदि थासारियाव नोंथांमोनखौ लाखिनाय जादोंमोन? जोंखौ लांनायनि थासारिया जाहैबाय लराइ जेलाव दोनदोंमोन। ओमफ्राय बाव एसे दुखा मोनदों जोङो। आखाइयाव हेंकाप गानहोनानै दोनोमोन। ओमफ्राय आथिङाव गावसिनि रावाव बुङो टके लहा गानहोनानै दोनदोंमोन आरो। औ। बै समाव नोंथांमोनजों कन्टेक्टआव सोर दङमोन? ओरैनो नोंथांमोनजों फोनांजाबा न'खरनिफ्राय लानानै गोबां सुबुंफोरा नोंथांमोनजों फोनांजाब दङ खबर लागोन ना लायामोन? जोङो खबर रावबो कन्टेक्टबो गैयामोन आरो रावबो मिथियामोन। 4 बोसोरनि उनावसो जेल थानायाव नोंथांमोनखौ रावबो मिथियामोन। जेलाव दं होननानै मिथियामोन। बिथांमोना नाजायोना नाजायामोन जे भुटाननि सुबुंफोरा बा बिथांमोननि जे एडमिनिस्ट्रेसन लाइननि सुबुंफोरा पुलिसफोरा नोंथांमोनजों बा नोंथांनि न'खरफोरजों कन्टेक्ट खालामनो नाजायामोन? कन्टेक्टआ नाजायाखैमोन नाजानाया। ओमफ्राय आङो 4 बोसोर थानायनि उनाव सासे दागारिनि फंबाय केस जानाय दंमोन। दा बे थांनायनि उनाव आङो नाम्बारखौ मोनदों। बिनि उनावसो आंनि हिन्जावजों रायज्लायनो मोनदों आरो आं। न'खरनि मानसि? न'खरनि मानसिजों। माने कन्टेक्टआव 4 बोसोरा कन्टेक्टआव जेबो गैया? 4 बोसोरा जेबो कन्टेक्ट गैयामोन। जेब्ला कन्टेक्ट मोनदोंमोन अब्ला न'खरनि सुबुङा नोंथांखौ मा होनदोंमोन? आंखौ थैबाय होनदोंमोन आरो न'खरनि मानसिया। गोमाबाय सानदोंमोन आरो। मोनफिननानै आंबो गोजोननाय मोनदों। आरो हिन्जावजोंल' रायज्लायनो मोनदों 4 बोसोरनि उनाव। न'खरनि आदा बाजै गथ' 2 आइजों रायज्लायनो मोनाखैमोन आरो। ओरैनो नों गेजेराव जिहेतु 8 बोसोर जाबाय 4 बोसोरनि उनाव नोंथाङा सावरायबाय गेजेराव रायज्लायबावदोंमोन नामा? गेजेराव रायज्लायबावदों एसे न'आव। कन्टेक्टआव थानो मोनदों। माबोरै कन्टेक्टआव खालामोमोन? बिथांमोननिफ्राय फन बेफोरबायदि होयोमोन नामा? सुबिदाफोर दंमोन नामा? फननिया सुबिदा दंमोन। हाप्तायाव खेबसे मोनोमोन आरो न'आव दुखु दाहा सोंहरनो थाखाय। बेसेबां बोसोरनि थाखाय नोंथांमोनखौ जोबथेसालियाव दोननाय जादोंमोन? जोंखौ 23 बोसोर 6 मासनि साजा फोनांदोंमोन। जिहेतु नोंथांमोना नैबे समाव 8 बोसोरावनो बे समाव नोंथांमोना उदां अख्राङाव फैबाय बा इण्डियायाव फैबाय, न'खरजों फैबाय, बे समाव स्पेसियेलि सोरखौ साबायखर बावगोन? आङो जोंनि बड'लेण्डनि चिफ सार प्रमद सारखौ आङो बावगोन आरो जोंनि बड'लेण्डनि गासैखौबो सारमोनखौ खुलुमनाय थाबाय आरो। नोंगौ आरोबाव बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन आरो बेजों लोगोसेनो जोबथेसालियाव थानांनाय थामहिनबा भुटान जेलनिफ्राय उदां मोननाय जिबन बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव दङ। बिथांनिफ्रायबो आङो मोनथिनो थाखाय आखायाव लागोन आरो फारफ्रोमबो बाथ्राफोरखौ बिथांमोननिफ्रायनो आङो मोनथिनो थाखाय आखायाव लागोन। जे नोंथांनि सिनायथिखौ गिबियावनो। आङो जाहैबाय काजलगाव सान्थिपारानि आङो 2016 मार्चनि मार्चआव एरेस्ट खालामदोंमोन आंखौ उदां। किडनेपिं केसाव हमदोंमोन। हमनानै ओजों आसाम पुलिसा भुटान पुलिसनि आखायाव हेन्ड अभार खालामनानै दैथायहरदोंमोन। बै समाव नोंथांमोना जेब्ला जेलाव दङमोन नोंथाङा न'खरनि सुबुंफोरजों फोनांजाब दङ नामा बा कन्टेक्टआव दङ? कन्टेक्ट जेबो गैयामोन न'खरनि मानसिजों। जोङो बेसेबांबा 3 बोसोरा जोंखौ एकदम आन्डारग्राउन्ड बायदिसो खालामनानै दोन्दोंमोन। जों जेबो कन्टेक्ट गैयामोन आरो न'नि मानसिजों जेबो कन्टेक्ट गैयामोन। जेब्ला जेलाव दङमोन नोंथांमोना जे नोंथांमोना मा सानोमोन जे नोंथांमोना गगोन ना गवा, बेफोरबायदि जिउआव बासायगोन ना बासाया, बेफोरबायदि माबाफोर सानोमोन नामा? जों सानोमोन जेबो गनायनिथ' जेबो रुफायानो गैयामोन। गनायनि जेबो माबाया कर्टआवबो जोंखौ लांनाया बोसोरसेयाव खेबसे। बोसोरसे खेबसे। बोसोरथामनि उनावसो बदिमनिखौ ओंखारदों आरो।
आथिं आखाइ लहा गाननानै जानायाबो बिराद खस्थ' उन्दुनायाबो बिराद खस्थ'मोन आरो जोंनिया थानायानो माने औ थानाय औ जानायफोरा जानाय बिराद खस्थ'मोन भुटान जेलाव आरो बिदिमोन आरो दा बै कर्टआव जेब्ला नोंथांमोनखौ हाजिर खालामोमोन न'निफ्राय बेफोरबायदि थांनाय बा फोनांजाब खालामनो थाखाय मोनदोंमोन नामा? गैया जेबो मोनाखै बेफोरबायदि गावसोरनि कर्ट गावसोरनि औ आयेन गावसिनि आयेन औ गावसोरनि आयेन बायदि नोंथांमोनखौ औ दोननाय जादों। दोननाय जादों बिदि आरो गावसिनि दा नोंथांमोना बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि नाजानाय आरो आसाम सोरखार आरो भारत सोरखारनि नाजानायाव नोंथांमोना बे समाव फैबाय माबायदि मोनदों गोसोखौ? गोसोखौ बिराद बिटिआरनि दा मा होनोमोनलाय बेयो जोंनि चिफ सारा जों प्रमद बर'आ जोंखौ गावसोरनो नाजानानै गावसोरनो लाना फैबाय आरो जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दा जेब्ला नोंथांमोनखौ लायनो थांदोंमोन बिटिआरनि चिफ प्रमद बर'जों लोगोसेनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी थामहिनबा फेरेंगा बिथाङाबो थांफादोंमोन नोंथांमोनखौ लायनो बै समाव जेब्ला आंगोखौ नोंथांमोननि बा नैबे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसेनो बिथां फेरेंगा बिथांमोनखौ नुनानै गावनि न'खरनि सुबुंफोरखौ नुनानै गोसोखौ माबायदि मोन्दों बै समाव? जोबोद गोजोननाय मोजां गोजोननाय मोन्दों आरो गावनिनो बिटिआरनि चिफ सारानो फेरेंगा साराबो थांनानै न'नि मानसियानो फैनाय बायदि एकदम गावनिनो हारिनि न'नि मानसियानो फैनाय बायदि नुनानै बे जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोङो दा नोंथाङा बे समाव जेब्ला गिबि सम नोंथांनि जे बिसिखौ जेब्ला नुदोंमोन नोंथांनि परियालखौ जेब्ला नुदोंमोन माबायदि गोसोखौ मोन्दोंमोन? गावनि न'नि मानसि सफैफिननानै लोगो मोनलायनानै गाबगु खुबगु जाजोबदों गासिबो थैबायसो सानदोंमोन बेफोरबायदि सानदोंमोन आरो आइ आफा बिदा फंबायफ्राबो बबे जायगायाव बिदि दंहैयोमोन बिदि आरो माने जेबो नोंथाङा माने कन्टेक्टआव गैयामोन न'खरनि गैयामोन न'नि मानसिजों जेबो कन्टेक्ट गैयाबासिनो थादोंमोन आरो जेब्ला फैनाय लोगो नुफिननानैसो औ गाव सानदोंमोन नोंथाङा सानदोंमोन नामा जे बे समाव फैनो मोनफिनगोन औ जेबो सानाखैमोन बेफोरबायदि मिजिं दंना गैयामोन? मिजिङालाय दंमोन एसे सानसे समाव माबा मोनसे जागोन बेफोरबायदि मिजिङालाय दंमोन होनबाबो जाफुङाखैमोन आरो दा औ 8 बोसोरनि उनाव 8 बोसोरनि उनाव माबायदिमोन बे थासारिया बे बिटिआर जेन क'क्राझाराव दा नोंथाङा दङ नोंथाङा चिरांखौबो नुबोबाय माबायदि सोलायथाया माबायदि जादों? दाथ' जोबोद मोजाङैनो जाजोब्बाय सिगाङावथ' जेबोआनो गैयामोन बिटिआरनि माबायाव दाथ' जोबोद मोजां सोलायजोब्बाय जायगाफ्रानो औ दा क'क्राझाराव औ फैबाय क'क्राझाराव दा सिगाङाव माबायदिमोन दा माबायदि नुफैबाय जोबोद मोजां गोसोआव बिराद खुसि मोनदों आरो दा आंगोफोरखौ लोगो मोननानै औ माबायदि मोनखो? जोबोद आंगो लोगोफोरखौ लोगो मोननानै जोबोद खुसि आरो बिसोरबो मोजाङैनो खुसि मोनजोबदों आरो गासिबो साबैसे नोंथांमोना बे जोबथेसालियाव दङमोन? जोबथेसालियाव जोङो गासै 6 जन दंमोन हजोंहाय भुटानाव औ आरोबाव सोरबाफोर दंबावो नामा? दा बर'फोर दङ दस्रा केसाव दङ आरो जोंनि बायदि केसाव गैया आरो जोंनि गुबुन केसाव दङ आरो जोंनि आफादनि केसाव गैया आरो आफादनि केसाव गैया गावनि बेक्तिगत औ माखासे केसाव दङ आरो नंगौ बिथांमोननिफ्राय जोङो मोनथिबाय थादों जे बिथांमोना जे भुटाननि जे जोबथेसालि बे जोबथेसालियाव थानानै बिथांमोना जे बे समाव उदां अख्राङाव फैबाय थामहिनबा बे समाव न'खर फारसे फैनानै माबायदि मोनदों बिथांमोननिफ्राय मोनथिबाय थादों आरोबाव मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे बिथांमोना थारैनो माबायदि जेलाव थानानै फोनांजाब खालामोमोन बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों थामहिनबा भुटाननि थागिबिफोरजों मोनथिनो थाखाय आखायाव लागोन राव रायज्लायनाया मा राव रायज्लायनाय? राव रायज्लायनाया हिन्दी रायलायो हिन्दी रोंजोबा गावसिनि बुटनिस भाषा आरो नेपालि रायलायनांगौ जानानै फैयोमोन आरो नेपालि औ हिन्दी ससे नेपालि ससे बेफोरबायदि रायज्लायनो गोनां जाय रोङा बेजों नेपालियानो रायज्लायजोबनांगौ जायो हिन्दी रोंथारिजों औ ओमफ्राय सोरबा रोंनाय थायो बिसोरजों हिन्दीबो रायज्लायनो हायो आरो औ ओरैनो नोंथांमोनखौ बा बेफोरबायदि थानाय जानायफोराव उननि समफ्राव सिगाङाव जिहेथु बिराद खस्थ' नोंथांमोनखौ खालामदों उननि समफोराव माबायदि जानाय? उननि समाव आङो दुखु खालामदों आंनो बेयाव जानाय लोंनायनि थाखाय आंनि गाननाय जोमनायनि थाखाय रावबो गैयिनि थाखाय गावनो खस्थ' खालामनांदों आरो बेमार सेमार जायोब्ला नायनो थाखाय हजोंहाय आङो खामानि मावोमोन आरो ओरैनो मा खामानि मावोमोन? आंनि जेल सिङाव थानाय गथ'फोरनि थाखाय आं ओंखाम सङोमोन
आरो बे जायगानि पुलिसफोर ब्रेकफास्ट बानायनो थिनोबा बानायोमोन बानायनाया बिदिनो फुरि प्लेन पर'था मम' साबालि गासिबोखौ बानायोमोन आरो आङो ओजों बानायनो औ औ बेनिफ्राय बेफोर जेनेबा गुबुन गुबुनफोरा दा नोंथांमोना गाननाय जोमनाय जाखिनि गोनांथि जायो सासे सुबुंनो दा बेफोरखौ नोंथांमोना बे जेलनि सिङावनो खालामोमोन गाननाय जोमनायखौ हजोंनि पुलिसफोरनि आखायाव फैसा हरनानै माबा हरनांगौमोन बायनो हरनांगौमोन जानाय लोंनायनियाबो पुलिसफोरखौ बुंनानैनो बायनो हरनांगौमोन बिदि माने नोंथांमोना बाहेराव 8 बोसोरा माने जोबथेसालियावनो थानांथारदों औ 8 बोसोरा सिङावनो थानांदों औ बाहेराव लाङामोन बायह्रायाव लाङामोन दा क'क्राझाराव नोंथाङा दङ क'क्राझारा माबायदि दा क'क्राझारा दा सिगांनि बायदि गैला गासिबो गोनां गोजा जाजोब्बाय न' बांफ्राबो गासिबो बिल्डिं जाजोब्बाय आरो लामाफ्राबो गासिबो हाइरड जाजोब्बाय आरो जिहेथु नोंथांमोना 2016 मायथाइयाव नोंथांमोनखौ बा नोंथांमोना हमजादों होननानै मख'दों नोंथांमोना दा बेवहाय बै समाव बिटिआर बा बिटिसिखौ हाग्रामा महिलारिया खुंथायाव खालामदों थामहिनबा बिथांनि सोरखाराव दंमोन गोलाव समाव नोंथांमोनखौ खौरां लायाखैमोन नामा बेखौथ' जों मिथिला बे जोङो 2016नि सिङाव हाबहैबाय बिनि उनाव मा जादों मा जायाखै गासिबखौबो जों जेबो मिथिया आरो नोंथांमोनखौ खबर लाहैगोन ना लाहैयाखै बिथांमोननि दैदेनगिरिफोरा बिपिएफनि बै समाव जाय खुंथायाव दंमोन डिअटे नोंथांमोना 16 हाबदों 2020सिम हाग्रामा महिलारिया सरखार खालामदों बिटिसिआव सरखार खालामदों आरो बै समाव नोंथांमोनखौ खौरां लाहैनो बा नोंथांमोन जेलाव थांनानै नोंथांमोनजों रायज्लायहैगोन ना हायाखै जोंनि केसनि माबायाव रावखौबो हाबोखायामोन खबर लाहैदों लाहैयाखै जों बेखौ मिथिनो मोनाखै आरो बेनो रावखौबो सोसननाय जायामोन माने नोंथांमोननि बेलायाव जाखिनि बेवहाय नोंथांमोना दंहैयोमोन दा बेवहाय गुबुनखौ सोदों सोआखै बेफोरबायदि मोनथियामोन थारैनो नोंथांमोना बै समाव सानदोंमोन नामा जे नोंथांमोना जेब्ला जेल जादोंमोन अब्ला नोंथांमोनखौ जिहेतु बिटिसिआव नोंथांमोना मिथिगौ जे 2003आवनो जे बिटिसिआ फर्म जादों बा गायसन जादों बर'नि खुंथाइ गोहोआव दङ आखायाव दङ बिथांमोनखौ लुबैजायोमोन नामा नोंथांमोना जे नोंथांमोनखौ उदां खालामनो थाखाय लुगैनायालाय लुगैयोमोन नाथाय हजोंहाय बेबायदि मोनथाय नायनो बा माबा रायलायनो हानायनि गोहो गैया बेखौ जोङो मिथियोमोन आरो दा बिनि थाखायनो सिगांनि सारमोनहाबो नायाखैबो जानो हागौ बा खबर लायाखैबो जानो हागौ आरो दा बे समाव नोंथांमोनजों जे नैबे बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ जे नोंथांमोनखौ सावरायनानै बा नोंथांमोनजों फोनांजाब खालामनानै बे समाव लाबोबाय आरो बे समाव नोंथाङा बिथांमोनखौ बा बिथांमोन जे खामानि मावनायखौ माबायदि मोनो दा आङो मोजांखौनो मोनदों प्रमद सारआ दा बा बिटिआरनि गासिबो मिनिस्टार सारमोनहा गासिबो रायलायनानै लाबोदों दा आंनि गोसोआव गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनखौ दा बेनिफ्राय लाना गुवाहाटियाव नोंथांमोनखौ लाबोनाय जाबाय दा बे ओनसोलाव माबाफोर केसफोर बेफोरबायदि दंबावो नामा जे नोंथांमोनखौ जे फिन आरोबाव जोबथेसालियाव बा बेफोरबायदिनो माबाफोर दा जोंनिया सिगां दङमोन दा बेखौ सारमोनहा बुंदों सिन्था खालामनो नाङा फोजोबसिगोन होननानै मा खावलायगोन बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'खौ आद्रा थानाय जाखिनि केस दं नैबे हालामाव थामहिनबा आसामाव बेखौ मा बुङो बेखौ आङो सानो सारा बेखौबो फोजोबगोन आरो गामिनि सुबुंफोरजों रायज्लायनो मोनगोन ना मोनाखै लोगो मोनगोन ना मोनाखै गामिनि मादै आयं जानायफोरजों रायलायनो मोनबाय मा बुंदों बिसोरबो बहुद खुसि जादों एथ' बोसोरनि उनाव नुफिननाय बिसोरबो गोजोनदों आंबो गोजोनदों आरो दा बेनि उनाव नोंथांमोना न'आव थानाय न'आवनो थाहैगोन नामा दा उनाव बेफोरबायदि गभर्नमेन्टनि फर्मेलिटि दंबावो नामा बेनि बादै दा जेबो मिथिथ'वा दा न'आवनो थायो
नंगौ बिथांमोननिफ्राय मोनथिबाय थादों जे बे समाव बिथांमोना माबायदि थासारियाव थामहिनबा भुटानाव थानाय समाव भुटान जोबथेसालियाव थानाय समाव बिथांमोना मा राव रायज्लायोमोन बिथांमोननिफ्राय मोनथिबाय आरो बिथांमोना माबायदि बेहाय बिथांमोननो आदार जाहोयोमोन थामहिनबा बिथांमोना गावनि जे थांना थानायनि जे जिउ राहा थामहिनबा सासे सुबुङा नांनाय बा सासे सुबुंनो गोनांथि जानाय जे गाननाय जोमनायनिफ्राय लानानै जानाय आरो बिथांमोननि बेमार आजार जायोब्ला माबायदि थासारियाव बिथांमोना गावनि बेरामखौ फोसाबना लानो गोनां जायोमोन बिथांमोननिफ्राय मोनथिबाय आरो बे समाव आङो एसे मोनथिबावगोन जे थारैनो बे समाव बिथांमोना जेब्ला भुटान जेलाव थादोंमोन बे थानाय समाव जानाय आदारफोरखौ मा होयोमोन बे समाव जोंहाथ' जोंनियाव ओंखाम जायो जोङो बिसोरना माबायदि आदारखौ होयोमोन ओंखामा ओरैबायदि फुङाव आथानि माबा थुफा होनो बिसिनि गंगारफ्रा थुफा होयो बेनिफ्राय लान्चआव 12 बाजियाव ओंखाम होयो आरो औ ओंखाम ओमफ्राय दाल होयो आरो हराव थायोना थाया हराव होयो खेबसे हरावबो ओंखामानो होयो नोंथांमोना फुङाव ओरैनो ब्रेकफास्ट सानसुआव हराव होबाय मोनथाम होयो नाथाय ओंखामखौनो जानो हाया हजोंनिया मा होनो जोगोनार ओंख्रि संना होयो एकदम जानो हाया माबा थिम्बुर होननाय होयो भुटानाव थिम्बुर होननायखौ लुना होयो जानो हाया गोसानि थाखायनो बिदि जादों आरो लुनानै औ थावआबो गोजौआव ओरैनो दैया एसे गोदौबा थाव एसे होनानै फिदिंनानै बेखौनो जाबा जायाबा था बिदि आरो औ गोदान बिनानै मोनफिना बेफोरबायदि गैया खेबसेल' आरो औ मोनफिना बिदिमोन आरो बांसिन ओंखामखौनो नोंथांमोननो होनाय जायोमोन ओरैनो बेदरफोर बेदरा जोङो ओरैनो मास मोननैयाव खेबसे होयो बिसिनि जादाथ' आरो गंगारफ्राथ' गेसावसो जायो बेदर नाफोर होनबाबो फेसेवनानैसो जायो जोंथ' जानो हायामोन ना गोरान मास मोनसेयाव बिदिनो होयोमोन नालाय ना गोरान संजायोमोन आरो जोङो बिदि खालामोमोन आरो निजा संनो हानाय बेफोरबायदि थासारि दंना गैयामोन जिहेतु गुबुन गुबुन जेलफोराव जोबथेसालिफोराव जों नुनो मोनो जोंनि इण्डियायाव जे संना जानो हानाय केपासिटि बेफोर दङ दा बेवहाय दंना गैया संनानै जानो हानाय राहाथ' दंमोन हजोंहाय नाथाय जोंखौ 3 बोसोरसिमा संनानै जानाय बिदि राहा होआखै आरो 3 बोसोरनि उनावसो जोंखौ आथिं आखाइ लहा खुलिजोबनानैसो एसे संनानै जानो हानाय राहा होदों आरो बिसोर 3 बोसोरनि उनावसो होदों बाजार खालामोब्ला सोर खालामो बाजार खालामोबा गावसिनिनो पुलिसनि मानसिनो हजोंनो बिसोरनो बाजार खालामना होफैयोमोन आरो माब्लाबाबो नोंथांमोनखौ बाहेरायाव लाङामोन जोंखौ बिदि लाङामोन गामिनि सुबुंफोरा नोंथांमोनखौ नुनानै गिबियाव मा राव होग्रोनाय मा होनना बुंग्रोदों जोंखौ हजोंनि गावसिनि भाषा नेपालफोर दङ भुटाननि नेपालफोरनि रायलायदों आरो जोंबो नेपाल रोङामोन रोंनाया एसे उनाव मास मोननै मोनथामनि उनाव रोंलांदों आरो बिसिनि भाषा औ दा रोंगोन ना रोङा दा भुटाननि भाषाखौ रायलायनो रोंजोबसै आरो दा ओरैनो ओंखाम जाखौ मा होनना बुंगोन ओंखाम जा होनो थ' जायोब' बिदि होनो आरो ओंखाम जाखांबाय नामा मा जा होनोबा जायाखै बेफोरबायदि होनो आरो ओरैनो मा सोर फोरोंनाय बे रावखौ बिसोरजोंनो गावसिनि मानसिजोंनो रायलायनानै रोंदों आरो जोङो ओरैनो साबैसेसो नोंथांमोननि जे जोबथेसालियाव जाय जायगायाव दङमोन बेसेबां मानसि दंमोन बेयाव बेसेबां माने कैदिफोरा दंमोन आंना गामसि आंनि जेलना सारजिस' गामसि बिदि होनो आरो बिसिनि भाषानि बेसेबांसो मानसि दंमोन 700 बिदि दंमोन आरो 700सिम दंमोन जों 700 बे जेल सिङाव उन्दुनाया बिदिनो ब्लक दं आरो जेल सिङावनो ब्लक गावबा गाव 10 बना उन्दुयो आरो बेयावनो रुम मोनसेयाव 8 जन बिदि दंमोन आरो 8 जन औ बिदिमोन आरो जोङो खथा मोनसेयाव 8 जन खरै दोनोमोन आरो जोंखौ गोजां बोथोरावथ' जोबोद खस्थ' दाबो बिराद गुसु ना हजोंहायथ' थिम्फुआव बिराद गुसु आरो जिफ्रा होयो आरो बेनिफ्राय लोगोफोरनिफ्राय एसे बिनानै एडजास्ट खालामनानै थायोमोन आरो जोङो ज' बिदि खालामो फिल्डआव बोसोरथामनि उनाव एसे बिदिनो गेम एरि गेलेनायनि चान्स होदों आरो जोंखौबो बाहेरायाव बिदिनो वालनि सिङावनो बाउण्डारि सिङावनो बिदि भलिबल एरि गेलेनायनि चान्स होदों आरो उनाव औ होदोंमोन आरो बिदिमोन न'खरनि सुबुङा नोंथांखौ जेब्ला नुदोंमोन आरो रायजो राजाफोरा नोंथांमोननि रायजो राजाफोरनि सुबुंफोरा नोंथांखौ मा बुंदोंमोन जेब्ला लोगो मोनदोंमोन नै दा सफैनानै औ दा
न'आव सफैबाय हरावसो सफैनाय जादों नालाय हराव 8टायाव ओमफ्राय फुङाव लोगो मोननानै एकदम लोगोफ्राबो एकदम मोखां सोम सोम जाजोबदों आरो गासिबो न'खरनि मानसिफ्राबो बिदि जाजोबदों आरो गासिबो आदैमोन आमाइमोनाबो नुनानै सफैफिनबाय बबे जायगायाव थैनानै दंहैयोमोन बिदि होननानै बुंदों आरो आंखौ बिदि जादों आरो माने बिराद न'खरनि सुबुंफोरा औ जिउ गैला औ बिदि सानदोंमोन आरो दा बे समाव नोंथांमोनखौ जे बे समाव बिटिआर सोरखारनि जे नाजानाय बे नाजानायाव प्रमद बर'नि जे गोख्रों नोजोरथि होनाय भारत सरकारनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नाजानाय अमित शाहनि जे नाजानाय बिटिआर एकर्डनि जे नाजानाय बे नाजानायाव नोंथांमोना बे समाव फैबाय बिटिआर एकर्डखौ मिथिगोन ना मिथियामोन नोंथांमोना जेलाव थानो बिटिआर एकर्डखौ जेबो मिथियामोन आसामनि बाथ्रा इण्डियानि बाथ्रा बेफोरबायदि सिङाव मिथिगोन ना मिथियामोन जेबो मिथियामोन जोङो निउस टिउस जेबो नुवामोन ना नुवामोन नालाय जेबो मिथियामोन आरो बे बिटिआरनि मा बोरै जाखो जेबो मिथियामोन आरो जों सिङाव हजोंहाय नायो जोङो ओरैनो भुटाननि गंगार बिदिनो नायलाबायो आरो जोङो हजों टिभि गावसिनि कालसार बिदि इण्डियानि मोनसेबो बेफोरबायदि बिदि नुवामोन ससियेल मिडिया फेसबुक गैयामोन बाहायनो मोना ओरैनो भुटाननि पुलिसफोरा नोंथांमोनजों जेब्ला नोंथांमोनखौ नैबे एनडिबि होनानै थामहिनबा बे समाव बिथांमोना मोनथिबाय माबायदि थ्रेट खालामोमोन जोंखौथ' जोबोद खस्थ' होदोंना जोंखौ बिदि आफादनि मानसि ना आल्फा बड' होनो बिसोरथ' हजों भुटानाव जोबोद टर्चारबो खालामदों फार्स्टआवथ' माने माबा मिथिनानै जोबोद टर्चारबो खालामदों जोंखौथ' बोसोरथामा टर्चारहां खालामदों जोंखौ बिरादनो उननि समफोराव बेफोरबायदि बै पुलिस माखाजों लोगो जागोन जायाखै बिदि रायज्लायनाय मानाय बेफोरबायदि बिदिथ' जेबो रायलायाखैमोन आरो जेबो रायलायाखैमोन आरो बे समाव जिहेथु नोंथांमोना फैबाय उदां अख्राङाव स्पेसियेलि सोरखौ साबायखर बावगोन सोरबायदिखौ नोंथांमोना बे समाव साबायखर बावनो आंनि साननायावथ' नैबे जोंनिया प्रमद सारखौनो आङो मोजाङै एकदम सानदों आरो बेखौनो जोंनिया बेनो इसोर बायदि आरो बिनि अननायावसो जोङो दा सफैनाय बायदि जादों नालाय बेखौनो आरो नंगौ बिथांमोनानो जादोंमोन जे थांनाय गोलाव सम थामहिनबा 2016 मायथाइयावनो जे भुटाननि जोबथेसालियाव थानाय थामहिनबा जिउजों जुजिबाय थानाय बारग' एनडिबि बिथांमोननिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो हाबाय थारैनो रायखांनांगोन जे बे समाव बिथांमोना जे 2016 मायथाइयावनो जे जोबथेसालियाव थानानै दाख्लैसो बिथांमोना जे बिटिआर सोरखारनि जे बानजायनायाव बिथांमोना उदां अख्राङाव फैबाय आरो बे समाव बिथांमोना जे न' फारसे फैनानै न'खरनि सुबुं आरो ओनसोलनि रायजो राजाफोर आरो बिटिआरनि जौगाथायखौ नुनानै बिथांमोना जोबोदनो सोमोदों आरो बे समाव बिथांमोना फोरमायनाय बायदि जे भुटान सोरखाराव बा बिथांमोननि जोबथेसालिया माबायदि थासारियावमोन आरो माबायदि बिथांमोनखौ ट्रेट खालामोन गावनि देहानि फोसाबथायनि थाखाय माबायदि खालामो बिथांमोननिफ्राय आबुङै बाथ्राखौ मोनथिनो मोनबाय आरो बे समाव बिथांमोन जे दान्दिसे सम जे लानाय जे आयदा बे आयदाखौनो बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ सार बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार फ्रि हेलमेट एक्सचेन्जनि एभेलेबल लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन रेफ्रिजारेटर एन्ड्रइड टिभि स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन